दा इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनै नोंथांमोननि सिगाङाव दं आं सुरु सरगारि गिबियाव नोंथांमोननो आसामनि कर'ना स्टेटासनि सोमोन्दै होग्रोनो नागिरदों। आसामाव दासान्दि गोबां अनजिमायाव COVID-19 केसेस मोननाय जादों आरो दासान्दि आसामाव गासै टटेल केसा जाहैबाय 259 बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया 54 जाबाय आरो दासान्दि एक्टिभ केसाव दङ गासै 198 आरो बेवहाय थैनायनि अनजिमाया जाहैबाय 4 आरो माइग्रेटेडनि अनजिमाया जाबाय 3। दासान्दि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि पजिटिभ केस बांबोनायखौ नुनानै जोबोर गिखांनाय फैदों आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों दि आसामाव क्वारान्टाइन एबा पेसेन्ट लाखिनो हानाय बेडफोरा डिक्रिज जाबोगासिनो दङ आरो बेखायनो बिथाङा बुंबावदों आसामखौ COVID-19 निफ्राय रैखाथि होनो हानाया गोब्राब जानानै फैबाय होनना बिथाङा फोरमायबावदों। गुबुन फारसेथिं आसामनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सासे सेंग्राया गावनि देहाखौ COVID-19 भेक्सिननि थाखाय दान होगोन आरो बिथांनि मुङा जाबाय रिंकु नाथ। बिथाङा 30 बोसोरनि आरो बिथाङा सनितपुर डिस्ट्रिक्टनि डिसिनो गांसे लाइजाम लिरदों जाहाथे हिउमेन ट्रायलनि थाखाय COVID-19 भेक्सिन दिहुननायाव जाहाथे बिनि देहाखौ हिउमेन ट्रायलनि थाखाय दान होनो हायो बेखौ लानानै बिथाङा डिसिनो गांसे लाइजाम लिरहरदों। गुबुन फारसेथिं आसाम गभर्नमेन्टआ क्वारान्टाइनाव थानाय मानसिफोरनो धन वान्टारि स्किमनि सिङाव मुलि राननानै होनो थाखाय थिरांथा खालामदों। बुंनो थाङोब्ला बे धन वान्टारि स्किमखौ सिगाङाव होनाय जादोंमोन आरो बेखौ फ्राय आसामनि 7306 मानसिफोरनो राननानै होनाय जादोंमोन नाथाय बे समाव बे स्किमखौ अनलि क्वारान्टाइनाव थानाय मानसिफोरनोल' होगोन होननानै आसाम गभर्नमेन्टआ फोरमायदों। गुबुन फारसेथिं मणिपुरनि उख्रेलाव मैया शुक्रबारनि हरनि 3:26 बांग्रि मावदोंमोन होनना नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिया फोरमायदों। गुबुन फारसेथिं बेवहाय रिक्टार स्केलनि बायदिब्ला बांग्रिनि गोख्रैथिया गासै 3.6 मोन आरो बेवहाय जेबो रोखोमनि जिब जुनार एबा न' बांनि खहा जायाखै होननानै फोरमायबावदों। गुबुन फारसेथिं फेसबुकनि CEO मार्क जुकारबार्गआ थांनाय बृहस्पतिबाराव बुंदों दि दासान्दि गोबां COVID-19 केसेस मोननाय जादों आरो बेखौ सोनारनानै फेसबुकनि CEO मार्क जुकारबार्गआ बुंदों गोबां साख्रि मावग्राफोरानो न'निफ्राय गावबा गावनि खामानिखौ मावनो हासिगोन आरो बिसोरनि सेलारिफोरखौ बिसोरनि साख्रिनि सायाव सोनारना होनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायबावदों। गुबुन फारसेथिं बोथोर बिगियाननि बायदिब्ला अरुणाचल प्रदेश आरो आसाम एबा नर्थ इस्टनि गोबां रायजोफोराव दासान्दि गोबां अखा हागासिनो दङ आरो बेवहाय इन्डिया मेट्रलजिकेल डिपार्टमेन्टआ फोरमायनाय बायदिब्ला जोंनि नर्थ इस्ट थामहिनबा अरुणाचल प्रदेश आरो आसामाव बे साननैसोआव गोबां बिबांनि अखा हागोन होननानै फोरमायदों। थार्ड सेमिस्टार BA BSc आरो BCom जिरायदोंमोन बिथांमोना मोननो हासिगोन रिजाल्टखौ आरो बिथांमोना गुवाहाटी portal.in आरो बेनि उनाव रिजाल्टआव थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन आरो बे रिजाल्ट नायनायनि डाइरेक्ट लिंकखौ बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय जाखादों। नोंथांमोना गोरलैनो भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै गावबा गावनि रिजाल्टखौ नायनो हागोन। गुबुन फारसेथिं थांनाय 24 घन्टायाव जोंनि भारतआव गोबां हाराव COVID-19 केसेस मोननाय जादों आरो महाराष्ट्र, तामिलनाडु, गुजरात, दिल्ली, राजस्थानाव गोबां हाराव COVID-19 केस मोननाय जादों आरो बे हिसाबै थांनाय 24 घन्टायाव महाराष्ट्रआव 2940, तामिलनाडुआव 786, गुजरातआव 363, दिल्लीआव 660, राजस्थानाव 267 COVID-19 केसेस मोननाय जादों आरो थांनाय 24 घन्टाखौ नायोब्ला जोंनि भारतआव गासै 6568 पजिटिभ केस मोननाय जादों आरो जुदि सानफा एफा बारिलांबाय थायोब्ला अब्ला भारतआ मुलुगनि मादाव थामथि नैथि पजिशन थानो हानाया रोखा जागोन होननानै फोरमायदों। आरो गुबुन फारसेथिं दासान्दि जोंनि भारतनि टटेल केसेसखौ नायोब्ला दासान्दि भारतआव 1,25,149 जाहैबाय आरो बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया 51
3,824 जाबाय आरो थैनायनि अनजिमाया गासै 3,728 जाबाय। नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां रादाबफोर फोसावबाय थारैनो नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों फोसावनाय गोदान खौरां एबा रादाबफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव मोननो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।